Hello, लोगोफोर आं दा थेरापि सेन्टाराव दं। सारा नै मालिस खालामगासिनो। ओमफ्राय जोंनाव मा मालिस खालामनाय जायो, मासाज खालामनाय जायो आं नोंथांमोननो देखायनो सानदों। नैबेनो योगा क्लास दाना मुद्रा प्राणायाम एन्ड योगा क्रिया etc. योगा थेरापि, फार्मा, क्रिपलिं थेरापि। नै बिसोरो गासिबो आबायंगा मासाज थेरापि BPS पात्रा पेन्दा सुवादा बेफोरनो गासिबो आयुर्वेदिक फुटलि मासाज थेरापि काटि पास्टि बेक पेन एन्ड थेरापि बेक पेन थेरापि जुनुपाथि पेन ओमफ्राय नाडी सुइदा स्टेम Nasyam, Shiro Abenga, special head massage. Arek pada Abenga, special foot massage. Rani Bikasibu, with a thread for all kind of joint pain, back pain, spondylitis, high precision, stress. Management City Inosmi Tijibadi ओमफ्राय एड्रेसा जाबाय बर' बाजार बिजनि चिरां बिटिआर आसाम ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बारा नैबिसोरनो गासिबो दा नोंथांमोना बे फन नाम्बारावनो बे मोनथाम फन नाम्बारावनो नोंथांमोना कल खालामनो हागोन आं कन्टेक्ट नाम्बारखौ बुंनो 9957 479217 ओमफ्राय मोनसेया जाबाय 7086 85 8977 ओमफ्राय मोनसेया जाबाय 9678 बेनो कन्टेक्ट नाम्बाराव बेयावनो दं। जोंनाव नै सारा मासाज खालामगासिनो। बिलाय कारेन्ट दंना गैया? कारेन्ट गैया। सारा नै फंबायखौ मासाज खालामगासिनो। फंबाया बहुत गोजाननि सानबै जागोनलाय 14 दिन हा 14 दिन जाबाय फंबाया जोंनियाव थायो जोंनियावनो मासाज खालामजायो। जोंना बुस्थुफ्रा जोंना ट्रिटमेन्ट खालामनायाव नांगौ लेखा नांगौ जों माबा नांगौ मा होनो साराय नांगौ साराय गामला नांगौ ओमफ्राय नैबेखौबो नांगौ ओमफ्राय जोंनो खुनबो नांगौ खुनथ' नङा माबा सलाय नांगौ सिनारि बेबो मेडिसिन बिसिबां नांगौ सिङाव जोंनो ओमफ्राय जोंनो लाइटारबो नांगौ जों गावो जोङो बेखौ गावो बेयाव ओमफ्राय जोंनो नैबे थावखौ नांगौ नारायण थाव बे जाबाय 180 लायो 180 नारायणा 60 ओमफ्राय मोनसेया बेबो बे खिरावाला
भिडिअआ जा गोलाव जाबाय आं भिडिअखौ दोनथ'नोसै